खुलुमबाय सोनाफोर आंनि जोबान लगिटिसन नोंथांखौ फिन खेबसेयाव बरायबावबाय सबाय माजियाव जो फगवानाय महर लासोनाफोर दामुगै ओमफ्राय ब्लगखौ फुरा जोबसिनाय लंबानो जाबाय जेसेबां हायो एसेबां शेयार खालामनो कसिस खालामगोन आं सोनाफोर नोंथांमोननि माखासे कुइसन फैबाय थादों शेयार खालामलांगोन लासैनो बेनिफ्राय एसे मोजां नुहांबाय ना मोग्लोंलों नुनाया बिफायाबो होनदों दिनै एसे साबखांनाय नुदों होननानै आरोना ओंखाम एसे जानो हाबाय नालाय ओंखायनो साबखांनाय नुदोंनो आरो बेस्रा बेबो ओमफ्राय नायलांबाय थादो आं मा शेयार खालामलांनो हायो नोंथांमोनजोंहाय ओमफ्राय दिनैबो गोखैजों एसे जानो हागोन होननानै आरो मैथा एसे थानायखौ एग्लिबावबाय आरोना ना गोरानजोंनो जारलासो ओमफ्राय नैखौ बिथाङा लानानै फैदोंमोन आरोना जानो हागोन खोमा साननानै आंखौ ओमफ्राय आंथ' नमस्तेसो बिराद फाग्लि आं बेबादिनि बाट दा आंनि थाखाय हाया आङो जादो बाबा एसे जानोबा नोंबो बाबानोबो दोनबानो जाबाय आंथ' जाखाला जादो ये फागौखौबो जानाङा ना नांथागोन आरो गोसासो थास' बिथरजों जाबानो जाबाय गावनो संगासिनो दिनै बेस्रा आं संबाय थाया आंबा मा जेने थेने जानाय दिनैबो एसे जानो हादों आरो जादों एसे दाख्लैनि बायदि जानो हाथारै जायाखै फिसाजोआ उन्दुलांबाय ओमफ्राय ओरैनो बिथाङा आंना खामानिया आरो माथो बडिगार्डआ हनै बेखौबो एवहोजाया एवहोबाथाय एखमबा बावहोलाङो फात्ता कफि एवगासिनो दं आरोना मैथाया मोनबायानो जानोसै मालायनि संनाय मोनजानायखाय एसे अरदाब खाथियाव थानायखाय खहाबगोन खोमा जाबावनोसैलाय आरोना खर' लोबनो हायियानो लोमजानायनिफ्रायनो सानथामसो जाबाय आरोना ओरैबायदि मानबावखाबाय ओरैनो आंना कफियानो अयथासारखा बेसेथो मालिस खालामजाबाय था नङा होमबा सिंबो नाजानांगौ माथाबो नाजानांगौ बिथाङाबो हेरेसमेन्ट मोनगोन ना सिङाबो एकदम ख्रुब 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 सायो आय'डेक्स नायै नायैसो एसे मोजां मोनगासिनो दङ बेफोरबो आसा खालामजाबाय थाया आरोना थांबानो लांदांसोखा जाखिनि मोनजागासिनो मावनाय बेनो गोजोनथाव थानाय समावनो जोंना एसे मिलि जुलि गोजोननाय लानांगौ नै ओमफ्राय खानाय गनायाबो अयथासारानो लाजाया ओरैनो आङो सानथाम गाहाम थाखाया साननैल' थानो हाखायो लोमजानायखायसो जानाय सानब्रैयानो जानोसै दिनै जाबाय आरो गान्दुआव नांजोबलायसिगोन ओंखाम मुथासे लाबावबाय सनाफोर नै ओमफ्राय कबि लाब्रा एसे लाबाय हायो हाया उननि खोथासै ओमफ्राय आइटेमा दिनै बहुद दङ एसेयैनो दालि दङ मैथाजों ना दङ बेनिफ्राय नै मुलाजों मा होनोमोनलाय बाबा मुला आचार दङ आरो तिता केरेला आलु भाजाबो दङ दहाय सानसुनि आरोना ओमफ्राय दालि हारिअम फैद' नोंथां जाया नामा गासिबो ज' जायै ज' जाजोबसै जोंना ज' जायै ज' जायो रावखौबो उन आगोल गैलिया आरोना नानिया उन्दुलांबाय नालाय जादो आलासिफ्रा मानो फैयामोन मोनजानांगौ मोनजानायावनो जानांगौ मैथाखौ एसे जानोसै आंबो जानोथ' लादों देहायानो दासिमबो गेलेले जानो गिगासिनो दं आरोना माने जाबायदि जायोमोन आङो बेफोर गासिबो आंनिनो ओंख्रिमोन आरोना बाट देहाखौलाय माथो होनबावनो बिदिनोसै गिलुं गिलुं जागासिनो दं आङो गफिनजानो गिनानै आरोना जाफिनजादों एफा एफा संख्रि दं नैयाव बिफा सया सस लायनाय कफियाबो सया सस चिलि सस होलायनाय कफि चावमिन सिस्टेमसो एसे मेगि गारलाना होबानो चावमिनसो जासिगौमोन आरोना 5 स्टारनिसो जानांगोन जानानै देखायलाय 5 स्टारनिखौ माबायदि जायो देखायदो आंनो जानानै देखायनोसै 5 स्टारनि 5 स्टारबाबो लाब गैया आं दा एकदम इन्ट्रेस्ट गैया जानायाव आरोना रग' रग' गोथाव गोथाव दोनफैबाबो जानोसै अब्लाबो देहाया गेले गेथे जायोना नोंथांमोना सोरबा सोरबा बुंदों ओंखामखौ जानो सेस्था खालामथार आब' होननानै येस जानो सेस्था खालामथारो हाबानो सोखायो आङो हायियावसो थायो आरोना होमबाबो आवगोलनि जाग्रानिफ्राय फानबायावसो फानसे जादों खोमा आरोना आङो नै बेखिनिखौथ' आं बेल'खौ आं जाखाथारा आंना ओरैसो बुंजोबखायो ओंखामा ओमफ्राय दा फानब्रैयाव फानसेल' जानाय जागासिनो दङ अब्लाबो जागोन
बेनिफ्राय जानानैबो लागोनसै फिसाजो सिखारबाथाय सेस गोखैजों गोखाजों जानाङामोन थिथा खेलाया दहाय सानसुनिसो आं जाला जानानै आंहा बिपदसो जाबावगोन आरोना मेसिना गाज्रि जादों आंना मेसिना आंना लाखवा जादों आरोना मेसिना नारगारफिनबाय थादों ओंखायनो बारा जायाखै आङो जाखांलायबाय सनाफोर मुथासेबाबो आरोना ओमफ्राय जाखांनानै फिसाजोआबो सिखारनानै मालाबानो बेखौसो बुरखायफिननांबाय थोरसि सुहां जादोंल'मोन आं जोंनि थेनाय आरोना बेनिफ्राय मा होनो मालाय संनायखाय जादों आरो बिदिनो ओमफ्राय नोंथांमोना माखासे कुइसन सोंदोंमोन बायदि बायदि बुंदों गेस जादों खोमा आब'आरि होननानै आरोना आंनि लोमजानायखौ मिन्थिया आं गेसनि टेब्लेट जादों गरसे ओमफ्राय एसे मोजाङानो मोनदों आङो बेनिफ्राय सोरबा सोरबा बाबु होननानै बिमा जाबावसिगोनदां होननानैबो बुंदों मिन्थिया बेनिबो आङो जेबो टेस्ट खालामाखै आरोना बाट फिलिंसआ एकदम बेनो आरोना बे जेनेबा आगोलाव बाबुनि समाव दानि समाव माबायदि मोनदोंमोन थाजेननाय समावहाय गोरबोआव थाजेननाय समाव बेबादिनो सेम कन्डिसन आरोना एकदम गेसआबो फिर बेबादिनो कन्डिसन जाहैदों ओमफ्राय आं बांद्राय गेस आंनाव जाबाय थाया बेफोरबायदि बे आं गेसनि बिसय बांद्राय मिन्थिया आरोना मादि जायो जाबाबो आंनाव हाल्कासा जायो ओमफ्राय गावनो गाव हामलांफिनो आरोना दै सै लोंनानैहाय बाट बे गोरबोआव थाजेननाय समाव आं बेबादिनो जायो आरोना एकदम कन्टिनिउ ओंखाम जानो हाया आङो ओमफ्राय राजानि समावथ' न'आवमोन नालाय बिबै दं मा दं बिदिनो जेने थेने थादों आरो होल्लां होथाङैनो ओमफ्राय फिसाजोनि समाव आङो सेम बेबादिनो जाबावदों सोरबा सोरबा बुङो गेदेरनियाव जायोबा उन्दैनियाव जाया होननानै बाट आंना जादों सानैनियावबो एखे जानो हायि बिराद गोबाव जानो हायि जादों आङो ओमफ्राय नानिनियाव होमब्लाबो उफाय गैया आं थाबनो डाक्टारनाव थांदों आङो मानो होनबा फिसाला गेदेर दङ नङा होमबा बेखौ नायनांगौनि खोथा दङ फेदेरनांगौ फोरोंनांगौनि खोथा दङ नालाय खुनु माने फार्स्ट टाइमनि एसे जाम्बि जाम्बि जाहैबाय नालाय मानसिफ्रा बिदिनो जाखायो जेबो नङा हामगोन होननायावनो डक्टरनाव थांनाया लेट जादोंमोन आंना राजानि समावहाय 4 माससोजोंबाबो ओंखामखौनो इसेसो जानो हायोमोन आङो एकदम ओमफ्राय ओंखाम जानो हायिया स्टेसनाव थानानै मागिग्रा बायदि जालांबायमोन आरोना सनाफोर बे समाव आंना मोनसे पासपर्ट लानाय दंमोन ओमफ्राय आंनि फंबाया मा स्टेसनाव मागिनानै फैखो नोङो होननानै आंखौ एकदम बिदि एग्रांबाय थादों आरोना सनाफोर हिनजावफोरनिया बेबायदिनो सोरबा सोरबा मालाय जेबो जायानो आरोना ओमफ्राय सोरबा सोरबा बिदिनो जायो आरो सोरबा सोरबा बुंदों आब' जनडिसफोर जादोंदां आं उन्दुनो ओंखारनायनिबो खोथा बुंदोंमोन नालाय येस उन्दुबाय थानो ओंखारदों माने दुरबल जाबाय नालाय देहाया ओमफ्राय जनडिस जायाखै बायदि मोनदां मेगनफ्राबो नै गोमो गोमो जेबो जायाखै आरोना सोरनाबा जनडिस नङादां बेनिफ्राय नोंसोर जायखौ सानदों आं जेबो टेस्ट खालामाखै खालामगोन जुदि आंना हालोदा बिदिनो थाबाय थायोबा ओमफ्राय गेसनि टेब्लेट जानानै जुदि आं राखांलाङोबा नो डाउट अब्लाबो लास्टाव खालामगोन ओमफ्राय नेचारेल बुस्थु नङा होमबा सोरनाबा लाजिनानै जेबो लाब गैया गाज्रि मोननो नाङा मा लाजिया फांजिया बुंदों होननानै बाट आंनि हालोदा बिदि जानायखौ आङो सेयार खालामनायखौ नोंथांमोनासो सानदों आरोना आंनि दिमागाव जेबो फैयाखैमोन नोंथांमोननि कमेन्ट मोननानैसो आंनि दिमागावबो आया नङा माथो टेस्टबो खालामनांगोन आंबो सिदा सिदि लोमजादोंसो सानदोंमोन आंखौ आरोना स' मिन्थिला सोरनाफोर आदार होगोन आं नोंथांमोननो खालामगोन आङो ओमफ्राय बिथांनि रिएक्सनाथ' मा जागोनथाय दाबायदियाव आरो दाबायदियाव बिदि जाबावनांगौबा सानै जोलैयादि मा जागोनथाय सोरनाफोर बुंस' हाया स' जागोन आरोना बेफोर मिथिलांगोन फारि फारि ओमफ्राय हराबो थौबाय उन्दुनोसै गय फिसा जानानै आरोना स' जायफोरा आंनि बेखिनि सेयार खालामनायखौ फरायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आरोना ओमफ्राय थेंक इउ स' माच सोरबाफोर गोदान चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै गालांबानो जाबाय आरोना